हाय लोगोफोर खुलुमबाय आदा आरो आब' आरो आदै मादै बयनिसिमबो गिबि गिबियावनो आंनि मुङा मिस्टार प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल बे भिडिअनि दारै आं बर' हारिनि बयबो सुबुंफोरखौ सांग्रांथि होनो सानदों स' नोंथांमोना आंखौ एसे हेफाजाब होयो भिडिअनि बे भिडिअआव सावरायगोन जोङो मा गोबां बा माने साब्रै साबा आरो गोबां रिलेशनशिप थानाय सेंग्रा आरो सिख्लाखौ हाबा खालामोब्ला खैफोद जागोन नामा बे भिडिअनि बाथ्रा जों बेयाव सावरायगोन स' आङो बयबो साबस्क्राइबार्स आरो भिउवार्सफोरखौ आङो अननानै बे भिडिअखौ बा माखासे आंनि बर'नि भिडिअ बानायनाय दं बे भिडिअ बानायनायफोरखौ बयबो बर'निसिम दैथायहरनो आं सानदों स' नोंथांमोना अनोब्ला आंखौ अननानै बयनिसिमबो दैथायहरनायाव हेफाजाब खालाम स' बे आंनि गुरै खावलायनाय स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै आंनि मथेब्ला आंनि साननाय मथेब्ला आं मालायनिखौ बुङा आंनि साननाय मथेब्ला आङो सानो जे जाय मानसिया सेंग्रा आरो सिख्लायानो हाबा जानायनि सिगां गोबां रिलेशनशिप थायो अब्ला आंनि थाखाय बा गोबां रिलेशनशिप गोबां साब्रै साबा सासेल' नङा साब्रै साबा सानै साथाम माने सासे थानाया जेबो नङामोन बा सानै साथामनिफ्राय जालांबाय मिथिबायना स' सासे थानाया जेबो नङामोन बा सानै साथाम साब्रै जालांबाय स' आंनि थाखाय बा आंनि बे बिखायाव गोसोम दागा थागोन जुदि आं बेजों हाबा जायोब्ला माबा मोनसे सन्देह माबा मोनसे मुगैनाय थागोन कि गोबां सेंग्राजों रिलेशनशिप थाबाय आरो बिनि उनावहाय आजिखालिनि जुगाव कमन्स जे रिलेशनशिप थाबाय जे आजिखालिनि जुगाव बेबायदि सेंग्रा सिख्लानि गेजेराव कमन जाथारबाय जुदि सोरबा सिख्लाखौ सोङोब्ला नों किस खालामबाय अब्ला बे बिथाङा आजिखालि बेफोर कमन नों सोरबा सेंग्राखौ सोङोब्ला अब्ला बे सेंग्राया बुंगोन आजिखालि बेफोरबायदि कमन नङा होमबा नोंहा गार्लफ्रेन्ड गैगोन गैया नोंहा बियो बेगेनि गैया नङा होमबा जुदि सोङोब्ला मा किस खालामगोन ना खालामाखै बा रुमलायगोन लायाखै नङा होमबा जुदि होमबाथाय कमन्सलि आजिखालि बेफोरथ' नङा होमबा अब्ला कमन्स आरो मोनसे बाथ्रा गोसोब्ला दरसेबाबो सामब्राम दरनैबाबो सामब्राम मिथिबायना एसे ओंखाम जादोंबाबो ओंखाम जादों बुरजा जादोंबाबो जादों नङा होमबा स' नों जुदि किस खालामदोंबाबो सोलेरजों गेलेदों नङा होमबा बे माने बेबोथ' सोलेरसो नङा होमबा सोलेरजों गेलेदों स' बेबोथ' अननायनि जाहोनजोंसो जायो स' आं सानो आं एसे बोरैबा मोनो कि नों अननायखौ नों गुबुननो होखांखाबाय सोलेरजों गेलेनाय मानाय स' बेफोर अननायजोंसो जायो नालाय स' अननायजों होबाय आरो नों आंनो अननाय होबावदों आरो बेयो माने आं बोरैबा फिल्स मोनो आंनि थाखाय आं गुबुननि थाखाय आं जेबो बुङा मिथिबायना आं गुबुनखौ जेबो बुङा आंनि थाखायसो बुङो आङो आंनि बियो मोनसे बुंनाय राव बा आंनि साननाय मिथिबायना आंनि गोरबोनि साननाय स' जुदि हाबा जाखाङोब्ला बे सेंग्रा आरो सिख्लाफ्रा हाबा जाखाङोब्ला मा गेरेन्टि जे बैसोर सेंग्रा आरो सिख्लाफ्रा जाय जाखांनाय रिलेशनशिप सिगां बैसोरखौ मोनफिनोब्ला हाबा जाखांनायनि उनावहाय एसे एनै मोनफिनोब्ला मालाबा लोगो मोनफ्लांबा बिसोरो जाफिना माबा मोनसे जाफिना नङा होमबा बिसोर सिगाङाव जाना थांखांबाय अब्ला माहाथो लाजिबावगोन नङा होमबा लाजिनायथ' नंखाला स' मा गेरेन्टि दङ मा गेरेन्टि दङ बिसोरो जे नोंजों हाबा जाखांब्ला बा आंजों हाबा जाखांब्ला बे सेंग्रा आरो सिख्लाफ्रा जाया होननानै मा गेरेन्टि दं आजिखालि फेसबुक ओंखारबाय आजिखालि वाट्सएप ओंखारबाय स' माने फेसबुक ओंखारबाय नुबाय फ्रेन्ड रिकुवेस्ट नों हाजारानो गोदान एकाउन्ट खुलि नोंनि महराथ' सोलाया नङा होमबा स' नोंनि महरखौ एसेबाबो सिनायगोन बुरिबाबो जा एसे हाबा जानायानो जा एसेबाबो सिनायगोन नङा होमबा स' नोंखौ फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामगोन साट खालामगोन माबोरै हालोद दङ माबोरै खबर दङ जुदि नोंनि हौवाया न'आव गैयाब्ला बा नोंनि हिन्जावा नोंनि बेलेगाव थाबाबो नों बेलेगाव दंब्ला अब्ला नों बैजों साट खालामदों बोरैथ' मिथिगोन साट खालामदों लोगो लोगो डिलिट खालामदों साट खालामदों लोगो लोगो डिलिट खालामदों आंनि हौवा नुगोन आंनि हिन्जाव नुगोन नङा होमबा बाट कानेक्टिं थाबाय बिनाव लोगो मोनलायनानै बाइसेन्स माबा मोनसे जायोब्ला सोर मोनथिगोन नङा होमबा स' बैफोर साननाय बैफोर हनाया आंनि दिमागाव थायो बे माने हिन्जाव बा हौवायानो जा स' बिसिनि दिमागाव जुदि जे नोंहा हाबा जाखांनायनि उनावहाय मा गेरेन्टि जे बिसोर बेफोरबायदि जाया मा गेरेन्टि जेबोथ' गेरेन्टि होनो हाया स' बयबो बर' हारिनि सुबुंफोरखौ आङो सिगाङावनो सांग्रांथि थानो होयो कि हाबा जानायनि सिगां 100 बारसो सान कि सेंग्रा आरो सिख्लाजों जायजों हाबा जागोन बेहा बेसेबांसो रिलेशनशिप थानाय बेसेबांसो रिलेशनशिप गैया मानो होनब्ला नोंथांनि गोसोआ जुदि मोजां आरो नोंथांनि गोसोआ जुदि मोजांजों लोगोसे नोंथाङा जुदि बैफोरबायदि जानाय सुबुंखौ हाबा जानो बादोंब्ला आरो जुदि नांलायगोन इयुनाव जुदि बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै अब्ला नोंथाङा बिलकुल हाबा खालामनाङा आं जेरै सानो आंबो बेफोरबायदि सिख्लाजों हाबा जानो नङा सासेया कनसिडार खालामनो हायो बाट सानै साथाम साब्रै समायनायानो जा जेसेयानो समायना जा नोंनि बिखायाव एसेबाबो बेयाव माबा मोनसेबाबो गोसोम दाखा थागोन आरो बे दाखाया सानसेबाबो ब्लास्ट जागोन
आरो सानसेबाबो ब्लास्ट जानानै बेरखांगोन आरो नांलायनाया जाखागोन बे आंनि फुरा गेरेन्टिखा फुल गेरेन्टि होननानै बुंनांगोन सानसेबाबो बोरायानो जा बुरियानो जा सानसेब्लाबो ओंखारगोन नोंबोथ' गोदो साब्रै साबा सेंग्राजों रिलेशनशिप ओरैबायदि जादों नोंबोथ' ओरैबायदि जादों नङा होमबा बेफोरबायदि जागोन स' ओंखायनो जुदि हाबा जायोब्ला मोनसे कन्डिशन सल्युसन होनोसै जाय सिख्लाया साब्रै साबा रिलेशन गोबां रिलेशनशिप जादोंब्ला बै सिख्लाया साब्रै साबा रिलेशनशिप थानाय साब्रै साबा गोबां रिलेशनशिप थानाय सेंग्राजोंनो हाबा जा अब्ला दाया समान जागोन आरो जाय सिख्लाया साब्रै साबा रिलेशनशिप थानाय आरो जाय सेंग्राया रिलेशनशिप गैयानो रावजोंबो अब्ला बेजों हाबा जायोब्ला बै सेंग्राजों हाबा जायोब्ला बै सेंग्राया नोंखौ उनावहाय हाबानि उनावहाय नोंबोथ' सिगां रिलेशनशिप थाखानायमोन अब्ला बै सेंग्राया बे बाथ्राखौ लानानै नोंनि सायाव फुरा लाब फायदा उठायनो हागौ स' जाय सिख्लाया बिदिनो रावजोंबो रिलेशनशिप गैया जाखाङाखै आरो सेंग्राया रिलेशनशिप जानाय अब्ला बेबायदिनो थिग बेफोरबायदिजों एसे मिलायनानै जायहा रिलेशनशिप गैया जाखाङाखै बिसोरजों था आरो जायहा रिलेशनशिप जालायनाय बिसोरजों जा नङाब्ला सानसे ना सानसे ब्लास्ट जानानै नांलायनाय खमलायनाय गेजेराव जागोन लोगोफोर बेखौ गोथौयै सान आरो बे गोथौयै साननाय माइनाव सान बे बाथ्राया दा फार्स्ट हाबा जानाय सिगां हाबा जानाय गिबियावथ' एसे रंजानाय फुर्ति एसे एनैजों आं मोजां जेबो नङा आं बेफोरबायदिखौ जेबो साना जागोन बाट हाबानि उनावहाय जेब्ला आंगायगोन नङा होमबा गथ' एसे देरहांगोन अब्ला बै समाव बे बाथ्राया बेरखांगोन नैबे बिखानिफ्राय प्लुस नङा होमबा बे बेरखांगोन खाथार आरो जाखागासिनोबो दङ आरो जाबाय थागोन आरो जुदि नोंथांमोना बे बाथ्रानि सायाव जेबो टेनसन लाया जिंगा सिया अब्ला नोंथांमोननि थाखाय मोजांनि बाथ्रा स' नोंथांमोननि थाखाय थेंक इउ एन्ड अल द बेस्ट स' बि केयारफुल गाइस अननानै नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो सुबुंफोरनो हरजोब आरो बयबो बर' हारिनि सुबुंफोरनो जाहाथे बिसोरो सांग्रांथा आरो बयबो रिलेशनशिप सिगां सोरबा सेंग्राखौ एक्सेप्ट खालामनाय माबानायनि सिगां सानलायनानै कि मोजां फर फिउचार फर एभारनि थाखाय एक्सेप्ट खालामनानै था आरो गारलाया जासे थालायथों स' बेफोरबायदि बाथ्राखौ आं साननानै बे बाथ्रा भिडिअखौ बानायनाय जादों स' थेंक इउ गाइस फर वाचिं भिडिअ अननानै शेयार खालाम बयनिसिमबो आरो बेखौनो आङो गोजोन्थों